जों मोनसे पलिटिकेल कुइसनाव फैनि जोबोरैनो सोरांदुवार हिसाबै काम्फा बरगयारि बिथां बारग' डेपुटि चिफ बिथाङा गावनो टिकेट मोनगोन होनना बुंदों फारसेथिं जों नोंथांखौबो नुबाय थादों जिहेतु इउपिपिएलनिफ्राय नोंथाङा सासे दाबिदार हिसाबै दा बे खेत्रआव नोंथाङा मा बुंनो सानो? काम्फा बरगयारि बिथाङा सासे एक्सपिरियेन्स पलिटिशियान बिथाङा 15 बोसोर डेपुटि चिफ हिसाबै जोंनि बड'लेण्डखौ बा बिटिसिखौ सामलायबोबाय बिथाङा 2 बोसोर इन्टारिम गभर्नमेन्टआव EM हिसाबै खामानि मावबोबाय दा बिथांखौ जोङो रेसपेक्ट खालामो खिन्थु जों मिन्थिनायाव दासिमाव हाइकामान्डआ सोरनि टिकेटखौ होगोन होआखै बियो फाइनाल जाथ'वाखै आरो आंहा टिकेटजों बारा लोब्बा गैया आंनि मेन टारगेटआ जाहैबाय जोंनि 14 चिरां दुवारनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बोरैहाय सिबिनो हायो मेगन नुयैखौ बोरै नुहोनो हायो जाय जाय एडमिसन लानो हायाखै बिथांमोनखौ बोरैहाय लानो हायो जाय जब्रा जानानै दं लोमजानानै दं बिथांमोनखौ बोरैहाय जोङो सिबिनो हायो दा आं बावसो खर'खौ बा आंनि गोसो मोदोमखौ बावनानै दङ दा टिकेटआ हाइकामान्डआ जायखौनो होगोन जोङो बेखौ देरहाहोहरनांगौ आं मिन्थिनायाव दासिमाव टिकेटआ रावनिबो थाखाय फाइनाल जाथ'वाखै बेखौ हाइकामान्डआ डिसिसनखौ लागोन 14 नं चिरां दुवारावबो आरो जेरावबो फाइनाल जाथ'वाखै जों मिन्थिनायाव हाइकामान्डआ जेखौ बुंदों जिहेतु नोंथाङा आथिखालाव जोबोद चिरां दुवाराव सुबुं अनसायनाय हाबाजों नांथाबनानै दङ गोबां हेफाजाबखौ जोङो होनाय नुनो मोनदों बेनि गेजेराव मोनसे जोङो गोसोआव नांथाव मोनसे हेफाजाबखौ जोङो नुदों नोंथांनिफ्राय नोंथाङा जे ओनसोलनि जिहेतु मेगन नुयै बेरामिफोरखौ सिकित्सा खालामनायनि गेजेरजों मेगन नुहोनाय जोङो मोनसे गोसोआव नांथाव मोनसे नुथायखौ नुनो मोनदों बेनि गेजेराव नोंथाङा बे समाव मा फोरमायनो सानो? गोजोननाय मोन्दों बेखौ मावनानै सोरबा सासेया 4 बोसोर 5 बोसोर जुदि मेगन नुवाबालानो खानायै जुदि सोलिनानै दंमोनबा बिथाङा दिनै मोनसे अपारेशननि गेजेरजों जुदि बिथाङा नैबे सोमखोर बुहुमखौ नुफिनदोंबा बिनिफ्राय आरो जोंनि गोसोआव साबसिन बेफोर खामानिखौ मावनानै जेनाखि गोजोननाय मोननाय बियो गैया होननानै आं सानो थारमाने बिथांमोनखौ जेब्ला लोगो मोनहैयो बिथांमोननि मेगनाव मोदै गयो आंनि जिउखौनो आं गोदान मोनफिननाय बायदि मोनबाय होननानै बिथांमोनहा फोरमायो दा बेफोरनिफ्राय जोङो हमनो हायो कि बिथांमोनहा मोनसे मिजिं दं जोंनि सायाव आरो आंबो बेक्ति हिसाबै बिथांमोननो जा हायो इसोरनि अननायाव मदद होनो मोननानै खोब गोजोननाय मोनो आरो गोसो गोरबो सिङाव सेटिसफेक्सन मोनो थाबावनाय जिहेतु मेगन नुयै बेरामिफोर नोंथांनि जे जोबोरैनो चिरां दुवार पियाफोरनि आरो नोंथाङा फाहामथाय खालामबावगोन नामा हादराव थाबावनायफोरखौ? आङो दा मोनसे बिथांखि लाबावदों 15 आगस्ट गाबोन 2टा बा 3टा बाजिनिफ्राय 14 चिरां दुवारनि जेसेबां मेगन नुयै बा मेगननि बेरामाव गोदोसोनानै दङ बिथांमोनखौ आङो खावलायदों नोंथांमोना फै आंनि न'आव मोनसे आइ स्क्रिनिं जेनाखि टिम बिथांमोना सफैगोन बिथांमोनहा परीक्षा खालामगोन परीक्षा खालामखांनायनि उनाव जुदि बिथांनि मेगना अपारेशन खालामनानै मोजां जागोनबा आरो अपारेशन खालामजाथावथाव कन्डिशन दङबा बिथांमोनखौ जोङो खोब खम समनि गेजेरावनो फैगौ रबिबारावनो अपारेशननि थाखाय जोङो 25 जननिफ्राय 30 जननि मोनसे दोलो लांनो थाखाय थागथियारि खालामबाय थादों आरो थांनाय बाराव 6-7 मासनि गेजेराव खमैबाबो 40निफ्राय 50 जन बेक्तिखौ जोङो सार्जारि खालामखांबाय आरो बिथांमोनहा दा मोजाङै मोजां सोलिनो हागासिनो दङ। बेनि अनगायैबो नोंथाङा गुबुन गुबुन